Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ, गोबां आपडेट नेगासिनो दंमोन। बेनो जाबाय BTC नि साख्रि एबा BTR नि गोदान साख्रि जेरावहाय Gr.3 आरो Gr.4 आवहाय। सो डिसेम्बराव मा जागोन आरो पोस्टआ 3000 नि बारा दङ नामा? सो बेनि सायाव मोनसे पजिटिभ आपडेट लाना फैदों। दा गोबां कमेन्ट्स फैनो हागौ, नोंथांमोना मिथिगौ जे आङो सानफ्रोमबो जबनि आपडेट होयो आरो बे भिडिअआ रावनिबो साइडनिफ्राय लाना बुंनाय जायाखै। सो बेयाव कन्टेन्ट हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोना मोनबाय थागोन। आसामनि जा BTC नि जा बेनिफ्राय सेन्ट्रेल जबानो जा। सो लोगोफोर गोबाव खालामा जोङो आपडेटखौ नायगोन। बेनिफ्राय जायफ्रा Bodo Gr.4 YouTube चेनेलाव गोदान सो हानायसेबां साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरो साख्रिनि बागै डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन। सो लोगोफोर जों दानिया नायनोसै अफिसियेल साइटआव थांनानै अफिसियेल साइटआव थांनानै जों माखासे डिटेल्सखौ नायगोन आरो बे आपडेटखौ सोर होनदों जों बेखौबो नायगोन। नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना नायलांबाय थायो भिडिअखौ अब्लानो बुजिगोन। दायो CeM नि लननि लिंकआ एक्टिभ जाबाय। लास्ट डेटआ 21 जानुवारि थागोन। नोंथांमोना फाइनाल फर्म साबमिट दायो खालामनो हासिगोन एबा खालामबाय थाबाय। सो नोंथांमोना बेखौ जाहाथे खालामो। सो बेनिफ्राय 50% नोंथांमोना सुख'नांगोन आरो 50% खौ नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन। सो दायो लोगोफोर जों फैबाय BTC नि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जेब्ला साख्रिनि लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला बेयावनो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। दा बिनि सिगां मोनसे आपडेट बेनो जाबाय JEE बेनिफ्राय स्टेन'नि एग्जामा जागायबाय दिनैनिफ्राय 10 डिसेम्बरनिफ्राय जागायसिगोन। सो जायफ्रा एग्जाम होगोन अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो। एन्ड बेनिफ्राय बेसेबांनि नोंथांमोना एग्जाम जादों बेसेबां पेपार मोनदों बेखौबो कमेन्ट्स खालामना खिथाहरबानो जाबाय। बेनिफ्राय Gr.4 नि एग्जामनि डेटआ दासिमबो ओंखाराखै। सो Gr.4 नोंथांमोनाहाय क्रिसमासनि सिगां जानायनि चान्सआव दङ। सो नोंथांमोना बाइबा टेस्टल' होनांगौ आरो बेयाव फार्स्ट जाबानो साख्रि बेनिफ्राय JEE स्टेन'आव एग्जाम जासै जानानै नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्ट लागोन। सो बेनिफ्राय BTC नि साख्रि आपडेट बिथां CeM आहाय मा होनखो जों बेखौ खोनासंगोन। सो बेनिफ्राय नोंथांमोना बेनिफ्राय एसेबाबो हमनो हागोन जे BTC नि साख्रिया माब्ला ओंखारमारगोन एबा ट्रेनिंनि बाथ्रा बुंदों आरो बे ट्रेनिं कचिंआ माब्लानिफ्राय जागायगोन नोंथांमोना बेयाव खोनासंनो हासिगोन। थाखाय अलरेडि स्किल ट्रेनिं माखासे सोलिगासिनो दङ। बे स्किल ट्रेनिंखौ जों बयनोबो होगोन। साख्रियाथ' लिमिटेड, जिखिनि साख्रि ओंखारगोन बेखौ जायफोर इन्टारभिउ पास खालामगोन बेनो मोनगोन। आजिखालिथ' घुस थुस जेबो होनाङा। दा ओंखायनो जायफोर साख्रियाव इन्टारभिउआव पास खालामगोन बेनो साख्रि मोनगोन। दा बेनिखायनो जोंहा आरोबाव 3000निख्रुइ बांसिन भेकेन्ट पस्ट दङ। बेवहाय जाहाथे मोजाङै इन्टारभिउखौ होनो हायो बेनि थाखायनो जोङो डिसेम्बरनि लास्टथिंजाय मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे ट्रेनिं होगोन जाहाथे इन्टारभिउखौ बयबो मोजाङै होनो हायो। दा बेनिफ्राय नोंथांमोना BTC नि CeM निफ्राय खोनानो मोनबाय जे नोंथांमोननि 3000 भेकेन्सिनि माखासे कचिंआ जागायगोन साब डिभिजन वाइसआवहाय आरो बे जागायगोन डिसेम्बरनिफ्राय होनना बुंदों। लास्ट उइकनिफ्राय जानो हागौ आरो जेब्ला बेनि सायाव आपडेट फैयो कचिंनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ मोनफिनबावगोन आरो लोगोसे अफिसियेल नटिसबो मोनगोन। आरो बे 3000 नि बारा भेकेन्सि पस्टआ Gr.3 आरो Gr.4 थागोन आरो बे थागोन 2024 आव थागोन। सो बेखायनो नोंथांमोना 2024 आवसो बेखौहाय चान्सखौ मोनहैसिगोन आरो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना अनलाइन जा एबा अफलाइन जा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन। दा बेनोमोन दिनैनि माखासे लेटेस्ट आपडेट BTC नि साख्रिनि बागै। मानोना बयबो नेगासिनो दङ नोंथांमोना BTC नि भेकेन्सिनि सायाव आरो जेब्ला गोदान नटिसआ फैयो फिन खनसेबाव नोंथांमोना चेनेलावहाय आपडेटखौ मोननो हागोन।